बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरखौ थाबैनो बोख्लायनांगौनि दाबिजों गसाइगाव एबसुआ गोख्रों खुद्रिसारदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरखौ थाबैनो बोखारनांगौनि दाबिजों एबसुआ गुबुन गुबुन फरायसालिमायाव सोमावसारबोनाय बायदिनो दिनैबो गसाइगाव दख'रा, ब्रैथि दख'रा आरो गसाइगाव फरायसालिमा दालाइसा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गसाइगाव फरायसालिमानि दरखं मोखाङाव 1 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि खुङो। लाइस्राम लादु सिं ग' बेक, जोंनो नांगौ गोदान भाइस चेन्सेलर आरो गोदान भाइस चेन्सेलर मोनाब्ला जों जिराया बायदि स्ल'गानजों गसाइगाव फरायसालिमाखौ गोमखांहोयो। आसामनि रायजो बेंगिरिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरखौ थाबैनो बोखारनानै गोदान भाइस चेन्सेलर थिसनाब्ला एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय गासैबो फरायसाफोरखौ लानानै थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दरखं मोखाङाव गोख्रों सोमावसारनो थाखाय थियारि जाना दं होननानै क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारिया फोरमायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिसि, मानगोनां बिसि प्रफेसार लाइस्राम लादु सिंनि एगेन्स्टै दिनै 1 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। मोनफ्रोमबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एफिलियेटेड कलेजफोराव बे हाबाफारिया जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव। मानो होनबा थांनाय गोलाव समनिफ्राय बिसिनि एगेन्स्टै जों बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव जोङो बेखौ लादों आरो गुवाहाटि दिसपुराव जोङो बेखौबो लाहैनाय जादों। नोंथांमोनहा मिथिगौ, थांनाय गोलाव समावहाय जे बिसि लादु सिंआ माने गोबां माखासे क्रिमिनेल केस दानाय बा फ्रड केस, बिथाङा दिनै बेवहाय थानानै दिनै माने इउनिभारसिटिखौ दिनै सामलायगासिनो दङ, बिथाङा नायगासिनो दङ। जों मिथिगौ, सासे बेबायदि केस थानाय बा सिएम भिजिलेन्स कमिटिजों एरेस्ट जानाय, अलरेडि बा एरेस्ट जानाय बा इनभेस्टिगेसन थानाय सासे बिसिया मालाबाबो बेवहाय जिरायनो थाखाय राइट्स थाया बा जयगथा थाया। बिहा दिनै माने केपाबिलिटि गैया दिनैहाय बिसि जानायनि। दिनै बिथाङा माने गोबां एलिगेसन दङ बा बिथांनि नामै बिराद गोबां माने माखासे केसफोर दङ, जायनि थाखाय बिथाङा बेफोरखौ एरायनानै दिनै हाइकर्टआव बेल लानानै दिनै बिथाङा बिसि माने मा होनो बेल लानानै दिनै माने दादागिरियै बिथाङा बे बिसिनि सेराव जिरायगासिनो दङ। बेखौ अलरेडि माखासे समाव लिभ हरबायमोन। लिभ हरनायनि उनावहाय बिथाङा एगेन्स्ट बिथाङा 31 आगष्टआव बिथाङा बिसिनि जे फर्थ चेयाराव बेखौ जिरायफिननानै बिथाङा दिनै थागासिनो दं। ओंखायनो जोङो दिनै गभर्नरनि सिगाङाव बुंदों जोङो आरो मानगोनां गभर्नरखौ जों रिकुवेस्ट खालायदों, जेरैखि जाया बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे बिसि लादु सिंखौ बोखारनानै गोदान जोंनो बिसि नांगौ, पारमानेन्ट बिसि नांगौ, मोजां बिसि नांगौ। मानो होनबा बिथाङा दिनै गोबां माखासे बेबायदि एलिगेसन बा केस थानाय, दिनै सासे हिन्जावसाखौ इनायै दिनै बिथाङा माने इलिगेलै दिनै बिथाङा माने माबा माने पिएइचडि होनानै दिनै गावनि क्वार्टाराव दोनगासिनो दङ। बिना एडभार्टाइसै दिनै बिथाङा माने माखासे अफिसारफोरखौ, माखासे एडमिनिस्ट्रेटिभनि स्टाफनि माखासे माबाफोरखौ दिनै बिथाङा एपइन्टमेन्ट होनानै दोनदों, गावनि मानसिफोरखौ, दिनै गावनि जाथिनि कमिउनिटिनि मानसिफोरखौ। दा बेबायदि माखासे कन्ट्राक्टरफोरजों लोगो नांनानै खामानि मावनाय, दा बेबायदि थासारिखौ जों नुनो मोनबाय थादों। दा बेनि थाखायनो बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दिनैहाय माने राइट टाइमाव रिजाल्ट होआ। गोबां फरायसाफ्रा दिनैहाय माने मास्टार डिग्रि फरायनांगौनि थाखाय गुबुन इउनिभारसिटिफ्राव दिनैहाय मोनदोंमोन, नाथाय रिजाल्टआ लेट होनायनि थाखाय बिथांमोनहा डिप्राइभ जानो गोनां जादों। लोगोसे नांगौ समाव बिथांमोनहा राइट टाइमाव दिनै बिथांमोनहा माने रिजाल्ट माने एग्जाम फाथिया। दा बेफोरबायदि माखासे गोबां थासारि दं। दा ओंखायनो बिनि लादुसिं थाबाय थायोबा जोङो मालाबाबोहाय माने जोंनि फरायसाफ्रा नांगौ बादियै बा राइट टाइमावहाय गासिबो खामानिखौ मावनो हानाय नङा। दा बेनि थाखायनो बे इउनिभारसिटिखौ जेरैखि जाया बासायनाया जोंनि बयनिबो बिबान। दा बेनि थाखायनो जोंनि गासै फरायसाफोरखौ जोङो मालाबाबो बरबाद खालायनो हाया। दा बेनि थाखायनो जेरैखि जाया बे बिसिखौ बोखारनानै जोंनो गोदान बिसि नांगौ। दा बेखौनो जों बुंदों। हिन्दीयाव मोनसे सायरि दङ, "दिल्ली का लाड्डू जो खाया वो भी पछताया, जो भी नहीं खाया वो भी पछताया।" मानो होनबा लादु सिंनि सिङाव जायफोर दिनै खामानि मावगोन, लादु सिंनि दैदेननायाव जायफोर दिनै एफिलियेटेड कलेजफोरनि फरायसा जागोन, बिथांमोना दिनै फस्थायगोन। दा बेबो मोनसे। ओंखायनो बेनि थाखायनो जोङो जोंहा बाहाय मोनसेल' इउनिभारसिटि दङ। बे इउनिभारसिटियाव फरायाबा बहा फरायहैनो जोंनि फरायसाफोरा? दा ओंखायनो दिनै बे फरायसालिनि बा इउनिभारसिटिनि एफिलियेटेड कलेजफोराव फरायनायनि जे राइट्स। जे जोंहा जोङो ट्राइबेल हारि हिसाबै जोङो जोंनि इक'नमिकेलि स्टेटासा जोंनिया गोजौ नङा हिसाबै जायगानि कलेजफोराव जोंहा फरायनो थाखाय राइट्स मोननांगौ। नाथाय बे कलेजफोरनि स्टेटासा दिनैनि थारिखआवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एफिलियेटेड कलेजनि सिङाव थानानै, दिनै इउनिभारसिटिनि सिङाव थानानै दिनै नांगौ रोखोमनि राइट टाइमाव जेबो खामानिया दिनै जाया। बेनि थाखायनो दिनैहाय गोबां फरायसाफ्रा दिनै भुगिनो गोनां जादों। दा बेनि थाखायनो बे बिसिखौ जेरैखि जाया एनि हाव बोखारनांगौ। बेखौनो जोङो गभर्नर साहाबनाव जोङो रिकुवेस्ट खालायदों आरो आसामनि चिफ मिनिस्टारनाव जोङो रिकुवेस्ट खालायदों। नुनो मोनदों आबसुआ गोबां थांनाय गोलाव समनिफ्राय जोङो बिसिनि एगेन्स्टै बा रेजिस्ट्रारनि एगेन्स्टै जोङो सोमावसारदों। सिगां समाव रेजिस्ट्रारा पारमानेन्ट गैयामोन, बिनि थाखाय जोङो रेजिस्ट्रार सोमावसारनानै गोदान रेजिस्ट्रार मोनबाय। आरो दिनैनि थारिखआवहाय बिसिया दिनै जे काराप्टेड कारापसन खालायनाय सासे बिसि, बेनि एगेन्स्टै जों सोमावसारनानै दिनै जोङो गोबाव सम जाफैबाय। नाथाय दिनैसिमबो गभर्नर बा चेन्सेलर आरो चिफ मिनिस्टारा दिनैबो एक्सन लायाखै। दा उननि समाव जोङो गासै फरायसाफोरखौ लानानै जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङावहाय 10निफ्राय 15 हाजारसो जोङो फरायसाफोरखौ लानानै जोङो मोनसे गेदारिं बे हाबाफारिखौ जों लागोन, इउनिभारसिटि गेराव हाबाफारिखौ जों लागोन। दा ओंखायनो दा बेनि सिगांनो मानगोनां आसामनि गभर्नर साहाबा जेरैखि जाया बोखारनांगौ। नैबे माने जोंनि हाबाफारि जानायनि सिगांनो बिथांखौ बोखारनांगौ आरो बोखाराबा जों उननि पर्जायावहाय जोङो बिराद मोनसे गिदिर हाबाफारि लानाय जागोन। गोजोनथाव खौरां, आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेडि र'ड, गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय Medical Laboratory Technology BSS Diploma, Assistant Nursing, First Aid Patient Care, Dialysis Technician, OT Technician, Physiotherapy डिप्ल'माजों लोगोसे से बोसोर समनि थाखाय आइसिइउ टेकनिशियान, रेडिय'ल'जि टेकनिशियान डिप्ल'माखौ लानो हागोन। बेफोर डिप्ल'माखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110, 6002559 220 mobile नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला क'क्राझार सोहोरनि universal dental and health care सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।